गुदि गेजेर फरायसालियाव माखासे बेवहाय जोङो गोबां सोदांनाय लाबोनांगोन जोंनि गेजेराव एवारनेस माखासे लाबोनांगोन जायनि जाहोनाव जोङो दाबो बर' मिडियामाव बा बर' बिजोंजों फरायोब्ला जोंनि गोबाङानो साननाय दं जे गुन गोनां सोलोंथाइ लानाय जाया होननानै नाथाय बे जि साननाय जि सान्थौ बे सान्थौआ एक्सुवेलि जोंनि बर' सुबुंफोरनियाव बा जोंनि बर' बिमा बिफाफोरनियाव बेयो बिदिन्थि हिसाबै जोङो नायनो रोङाखै बिदिन्थि हिसाबै जोङो नायोब्ला जोङो नुहुरगोन थारैनो बिजोंआ मोनसे जेंना नङा साननायासो मोनसे जेंना नाथाय जोंनि बर' बिजोंआ मोनसे जेंना नङा जोङो मिन्थिनो हायो बा बुजिनो हायो जोंनि गोबां जोंनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मानाव गेदेर दैदेनगिरि गोरों बिथांमोना बुङो जे बिजोंआ मोनसे जेंना नङा जेंनाया जाबाय जोंनि साननाय हनायफोरासो दा जोङो बिदिन्थि हिसाबै नुनो मोनो जोंनि जाय APJ आब्दुल कालाम मानाव गेदेर बिथांखौ जोङो बिदिन्थि होनो हायो बिथाङाबो तामिल रावजोंसो फरायनाय बिथाङा इंराजि रावजों गुदि सोलोंथाइखौ लायाखैमोन अब्ला जोंनि बर' बिजोङाबो 90 सिदुलाव मोननाय मोनसे बिजों दा बे बिजोंजों फरायनानै जोंबो सासे एबा फुंखा सुबुं जानो हायो दा बैखौ जोङो लानो हायाखै जोंनि बिमा बिफा जोंनि गामियाव थानाय दिथागिरि बिमा बिफाफोरनो बै समावनो माखासे रोंनाय सुबुंफोरा बै जि बाथ्रा जे बर' बिजोंजों सोलोंथाइ लायोब्ला जाफुंसार सुबुं जानो हाया बै बाथ्राखौ जोंनि मेलेमाव सोनानै दोनदों आरो बेनो दोरोङारि बायदियै मोनसे सोलिबोनाय दाहारजों फैनानै दाबो बेखौनो गोबां मानसिया बुंनो नागिरो नाथाय दिनै जोङो सोलोंथाइ गोनां जुगाव जोंनि बिमा रावखौ मिथिनो हानाय गावनि बिमा रावजोंनो गोजौ सोलोंथाइ लानो हानाय गावनि बिमा राव फरायनानैनो सासे सुबुं सम्पद जानो हानाय बे समाव जोङो जोंनि जायफोरा सोलोंथाइ लागासिनो दङ बुहुम फरायसालियाव जौमा फरायसालियाव बे फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानैनो बै आगोलनि जि बाथ्रा मोननै बाथ्राखौ जोङो कन्ट्रल खालामनांगोन दानगारनांगोन आरो जोंनि आथिखालाव जेरै नैबे सोलिफु बोसोराव जेरै APSCआव जोंनि जि प्रिलिम्स एग्जाम बे प्रिलिम्स एग्जाम आरो मेइन्स एग्जामखौ लानानै बर' बिजों फरायनानैनो 41 जन फरायसुला फरायसुलिया जे मेइन्सखौ उथ्रिनो हानाय जादों बर' बिजों फरायनानै दा बेखौ नोजोर बोयोब्ला बेखौ बिदिन्थि होनायनि गेजेरजोंनो जोङो बर' बिजों फरायनानै गोजौ सोलोंथाइ लानो हाया जोङो जाफुंसार सुबुं जानो हाया बेखौ जोङो दानगारनांगोन बा बेखौ जोङो नेवसिनांगोन। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।